हेलौ बन्धुफोर आं दानिया नोंसिनो जोंहानि न' आरो जोंहानि सापात बागान आरो जोंहानि गय बागान दिन्थिनो आखायाव लादों। दानिया लोगोफ्रा नायलांदो आंजों लोगोसे। नै बे जाबाय जोंहानि सापात बागाना। आं गस्लाखौ उल्था गानदों दानिया थौदो। बेनो जाबाय बर'नि न'खर। बर'आ गोदो गोदायनिफ्रायनो जेसेबां दुखु दाहा खस्थ' सैनांनानै रायजो जाबोनाय बे मुलुग संसाराव दिनैसिमबो जौगानो हाया बर' हारिया। दिनैसिमबो गुबुन जाथिजों नासयनाय, सोबख'जानाय, गादबजानाय। जेथिंबो बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैनाय। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ साबायखर थाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक थुना हो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ थुगोसिन थुनानै ला, जाहाथे माब्लाबाफोर लोगोफोर नोंसोरो आंनि चेनेलाव जुदि माब्लाबाफोर मोजां भिडिअफोर आरो मोजां भिउफोर नायनो गोसो दंबा माब्लाबाफोर नुलांबाय थागोन। थेंक इउ लोगोफोर। दानिया भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।